बिश्वजित देब्रमा फायर सार्भिस खालायनाय बनो सैवक तक मा हाइके तक थार मा हाइ खालायगै तक थार गै बांलादेशनि जे बांलादेशी सुरक्षा मंच नागरिक सुरक्षा मंच बाय मिजु कन्वेंशन बरक बाहायके तक थार लाइखा जत भिडियो फुटेज जों नुगै दंगो प्रमाण सह नुगै दंगो फियाबा ताबक जरा एरेस्ट खाइजाया मा सानो एरेस्ट खाइजाखा फियाबा बकाइसैया लिडार न सिसों एरेस्ट खाइजाक नायगन नांगो नुगानि नांनाय एरेस्ट आरनि लिडार नागरिक सुरक्षा मंच बाय ताई मिजु कन्वेंशननि लिडार बनसि एरेस्ट खाया नांनाय ताई बरनि उ दुइटा अर्गानाइजेशन बेन खालायगि रगानि नांगो तबानि इनके बरक काहमाके अर जागा जों नुगै दंगो बरनि मुभमेन्ट बायसि बुथार जागै दं इनके ताबक जरा के बुसि रजाया मा सानो रजाखौ इनके हायनि बाङैनो जोंनि TPF नि बुखात दै खालायगै जों बनो जोंनि त्रिपुरा गभर्नमेंट ता इंडिया गभर्नमेंट जों आपिल खायगै अमनो दायति एरेस्ट मा खायनाय बिश्वजित देब्रमा बुथार जागमानो एरेस्ट मा खायनाय ताई अर जागा बरंनि संगठन काइनि अर्गानाइजेशन दायति टेररिस्ट नै बरंनो बेन मा खालायनाय इनके जों अर काहमाके सिगै दंगो बांलादेशी गभर्नमेंट बांलादेशी बरक सिसालगनाय बांलादेशी बायसि सालगै दंसिगो गभर्नमेंट सासि बरंनि यागसिन दंसिगो हायनि बागैनि जों खरांथि सागो प्रति बोसोरावनो एभ्रि इयार जों खरांथि सागै दंगो अमनो इनके ताई जोंनि NRC नि बुखातै बरंनो डिटेक्ट डिपुट खालाया साकजों उसबा थाख्लाया जोंनि TPF नि बुखातै अम हायख्लाय खायफाबो बिके मेडाम सिनि हानो ताइदो फानो योग मानाय होनै जों आसागो आबोनि बागै जों TPF नि जत ताखुथाय बुखसं अर जों गेदारिं खायगै जों अमनो पालायगानि नायै दं इनके हायनि बाङै आं त्रिपुरा सारनोबो आं कयजागो जतनो फायदि जोंनि ताखुथाय बुखसं जोंनि ताबकसि माइक्रोस्कोपि इंखांखा जों ताइपा 6 बोसोर इनके जोंनि रैखा जेकुनो जों ताबक सेरिया खानांगो नुगजागै दंगो जेकुनो पशु पक्षिनो नायजागनो हाय जों नायजागनाय आबोनि बागै आं जतनो जोंनि त्रिपुरा सारनो आं कयगो फायदि खरां बाक्सा याफ्रि बाक्सा खालायगै जों दिसालायसिनाय फियाबा ताबक जरा जोंनि पिके मेडामनि सारा केबो बांलादेशी गोबेक हरायाखो जोंनि आसुकनि लिडार कत नाबायमिया फियाबा नेशन लिडार करै दफानि लिडार करैनि कारणे जोंनि ताबो माइक्रोस्कोपि इंगै थांखा फियाबा जोंनि कपाल काहाम जोंनि मेडाम पिकेनो जोंनि गड जोंनो गिब्रगो हिनै जों आसागो हायनि बाङै बनि बुखातै खालायगै गड जोंनो हेल्प खालायनाय इनके ताई जों अरजावो जों गोबां मानो नुगौ जे CAA अर सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट गत्रनो अर जागा खालायनाय हिनै खायजा दंगो फियाबा जों TPF नि बुखातै केस रजाक बनो बहायने इनके NRC डिमान्ड ताई CAA नो अपोज खालायगै ताई बिश्वजित देब्रमानो जे बुथारनाय दं दायति फासि अर्डार मारनाय ताई दुइटा अर्गानाइजेशन बरक मिजु कन्वेंशन बाय ताई नागरिक सुरक्षा मंच बरकनो दायति बेन खायगै आरो नि लिडार नो दायति रंगै बरकनो फासि रखया साक जोंसिनि सबा जफ्लायै दंनाय जतनो हामबाय वीडियो ऑफ कर दे साल bisa शादी हम bisa शादी के पे है हम bisa शादी हामबाय बिनिबो साबै थांखा जोंनि मेडाम बहाय साथै खालायथिगो अब 10 डिसेम्बर बिनि वाइसया हम यूनाइटेड नेशन बाय डिक्लेरेशन खायजा 1984 सिमिनो अब कायसा सारा पृथ्वीनो म खायजा साखलायलायजा खानि बाङै जे अ हानि बसा बरकनि बाङै राइस जारा जेकुनो बरक रग बाय शासन खायजा गै बुइनि तला सबके सांगनि बाङै यूनाइटेड नेशन बाय डिक्लेर खाइ रखा जे निरगनि मान थाइसौथाय जे जेकुनो दफारक वायोलेशन खायखा बनो मांगानि बाङै निरग सांगनि बाङै अधिकार रयरजाक 1984 हानि बाङै आसो कदक मानि यागुलो फानि सिनि त्रिपुरा हावा जों कुसुं अ हावा 184 किंग्स बाय रूल खाइ फाइमान यागुलो जखन इंडियन बाय जों मार्जार एग्रीमेंट खाइ जे हालक खाइ थांमानि परेव जों ताक जरा तैसिनि कुनो राइस माया 71 बोसोर जों
বিদেশিনি ইয়াগো সাসন খাইজাগৈ সিনি जों 93% तंगमनि तिनिगो बेलुलेस जोंनि थांनि नाइटनखा 19% ते कयेकटा बसरनि परेखनि जों अखानि कमरि मा थांनाय बनि बाङै जोंनो यूनाइटेड नेशन बाय डिक्लेयार खाइजागनानि रावनि राइस न मांगानि बाङै जोंनो अधिकार रय रखा आइफोना आसुक 70 बसरनि बिसिङो चिनि साइ सिकां जत कसा कुफुर कर्म कुख्रां रोहनि पार्टी गोबांनो खागै फैखा आइफोना उ राइस न ओ तिनिनि 10 डिसेम्बर डिक्लेयार खाइजानो सानानि बाङै बरफ पुनो चुगलिया बरफ सानाग्लिया सियादिं का साइमेया हाइफोनो तिनिगो जोंनो ईश्वर सुबाबानि यागुलो चिनि अ हानिनि चिनि बुखो मिस पिके फाउंडर मिस पिके जमातियानि बिसिंति सिनो 2014 30 जून नि सिमी आसागै काइसा TPF मोठा हनै आसागै बतिनिगो अ 7 समुद्र 13 नदी पार खालाय चिनि दफानि कग्रगनो सागैखा बनि यागुलो तिनिगो चिनि 10 डिसेम्बर 2014 नि सिमी उ जिनिसनो सांगै चिनि माथाय चिनि सप्ताय जों जे कमाइ दं माने अ अधिकार न मानानि बागै जों फाइगिनि दं कन्टिन्यू सया खलायगै 7 बोसोर रानिं ताबो बनि बागै जों तिनिनो अ साल 10 डिसेम्बर न जों पालाय सुदो आरो तैनानि आमसायो काइसाया ओभारअल चिनि सारा त्रिपुरा राज्यगो 16टा डिविजन दङो जागा थाइ दङो बहाय जागा जागा गन्दा सरा हन्दी रयसियाबारि अमाय खलाय चिनि 17टा डिविजन न तिनिगो जों 10 डिसेम्बर न चिनि मानथाय न मांगानि बाङै जों पालन खाइ दं मम जों एक्चुअली अ जागागो जों तिनिगो कोनो खुसि खाइजगनै को गया चिनि बुखा दुमानिसे हाइफोना आसुक बसरनि यागुलो जों तिनिगो जोंनो उपकनो सारगनि बागै चिनि मिस पिके आसै फाइमानि 2014 30 जुननि परेंके जों साइमांखा चिनि राइसनो जों मासिनाहि ग्रेन्टी रगै जों खा खाइगो हानि बाङै जों पिके मेडामनि बिसिंतै जों राइस न मांगानि बां सांगानि मानखा हानि बाङै पहिलाव चिनि बेलाय बेलाय हामाय मारगो चिनि पिके मेडाम ना इखा अर जागातै बिसाथाय दङो आसुक बै पायाख जों अ जागागो सुदु चिनि NRC अलरेडी जों केस खाइजाक दङो NRC तानि जों मासालां हमाले जों अ हाव जों सिमिसि 93% खलायगै जों तिनिगो तंथक चाथक खलाय कसांके तंगै जों सारा पृथ्वीराव मंमाङै जों द्वितीय विश्व युद्ध रग पर्यन्त मित्र पक्ष ngै जों प्राइस रग माइ फाइजाक अ दफारक तिनिगो तिनि अ हायनि कमरनानि नाय तंमनि जरा हानि बाङै जों आइन दङो आर्टिकल नम्बर 6 भारतनि संविधान अ संविधाननि आइन मुताबिक चिनि पिके मेडाम ब NRC खाइका 2018 19 जुलाई आरो जों केस खाइका NRC नि बाङै हानि बाङै 28 आगस्ट सरि बनि बाङै जों अरो जे बांलादेशी बा फरेनार्स रगनो जों डिले डिटेन डिपुट खाइसक पर्यन्त जों चिनि अ जारि तंनाय हानि बाङै जों सुदु 10 डिसेम्बर चिनि राइस आरो चिनि राइस गोबां माथाय दं काइसेफोरनि चिनि करिखा हानि बाङै अ राइस न मांगानि बाङै चिनि आरो तैबो गोबां मा दंख हानि बाङै अ सारा त्रिपुरानि चिनि दफारक चिनि लुकुरक न सानि मुसुगो और जागागो जों नुगै दङो प्रति बोसोरनो TPF काइसेसि चिनि दफानि बाङै ओ दिन रगनो पालन खाइ दंमनि नुगु हानि बाङै सारा त्रिपुरानि चिनि त्रिपुरा सारक लुकुरकनो कइजागो नरक बुजे जागा जे डिविजन पालन खाइ दं तिनि हाइ TPF आ जागागो सामिल खाइ नरक बु चबागानि इंथों अ चबा निनि आनि बाङै जों चबा खाइ जों थैनानि बाङै खाया जेकुनु चबा खाके थांगानि बाङै सिखायो बनि बाङै जत लुकुरकनो कइजागो तिनिनि सालो TPF रगना जतनो सहयोगिता खाइगै मोसांखे आन्दोलन खायनि बाङै आं जतनो कयहर जागा आसुकनो जतनो हामबाय TPF लांलि TPF PK madam our land